लाजिनांथाव बाथ्रा दिनैनि दिनाव फैसा होब्लाबो रायजो राजाखौ लाखिनो हागोन सम्भबानो नङा मानो होनोब्ला बिसोरो खोनादों आं मैया मोनायाव आं दंमोन बाहाय मोनासो एसे बोथोराबो गाज्रिमोन एसे पेन्डेलफ्रा एसे गुलुं गुजुं जादोंमोन बेखौ थिग खालामनो आं दंमोन मोनानि 9टासिम बाहाय आंनि बे जोंनि सापर्टारफ्रा आंनो खोन्थाफैदों सासे मानसिनाव हाबनानै बिसोरो मानसिफोरखौ लेंहरनानै फैसा रानदों जाहाथे गाबोन बे मेलाव थांनो नाङा बिपिएफनि फुड रेलि मेलाव खिन्थु रायजो राजाफ्रा बिसोरनिफ्राय फैसा लादों आरामसे बे मेलाव नुजाफैदों गाजा गोमजायै दा बेखौ बांद्राय आङो मिनिखादोंसो आं मैया खोनानानै मोनायाव दा बिसोरजों रायजो राजाफ्रा खुनु फद गैला आरो बिसोरनि खोथाखौ मानिला दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन